naglang kodalan pura tanggasin so. To guys, man welcome back to my YouTube channel. Istin English ni bang min khadang. To guys, man dinini video nontamonखौ फिन बरायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय दिनै थांगोन नै आं दिनै खामानियाव थांगोन आं बिराद दुखु खिन्थु बिराद मिनिनोबो ओंखारदों आं जब कार्डआव थांगोन दिनै आं थांफेराना आं बिराद मिनिनो ओंखारदों आदे खदाल मोनसे बाननो हाला आं लानोबो हाला खामानिखौ मा मावगोन आं मिन्थिला जायखिया थांसै देखायनोसै आं खामानि मावनो हायो ना हाया नोंथांमोना नायलांबाय थादो किजानिबा दसे 1 मिनिट मावनानै फैफिननोबो हागौ आं दोमैलु खोमसिसि केमेराफ्राबो मोजां नंला आइदे दाफोरानो साजोब्बाय लानसां क्या होगा देखा जाएगा क्या मैं काम कर पाऊंगी या नहीं इदि बोर होनाय बायदि थानाय दे बिबायदि नुदो शो बोले शो चलो कोदाल को दांगो और दाफना मेलो क्या मारिमोन माखासे फैयाखैनो दाबो ओइ दिनै माइनाव बुरि फैदों मैया फट' साफायनोल'मोन আজি কি কাম কৰিব ওলা কৈছোন মোক অকমান মিনাজো নং নহয় আয়া মই আজিহে আহিছো কৈ দি আয়ে কৈছে কোদালটো দাঙি লৈ যা মানুহকেইটা কি কৰে তাকে কৰিবি কৈছে মোক নিবেৰাইছে বেৰাইছেনি হা ওমফাই মানে পানীটো বিছলৈ ফেলে যাব নেকি এনেকা লাগিব ইয়াতে খদানগত আৰু ফুল হগুন ফেলে থাংগন এখন খুন্দিনি দেচোন বাৰু আজি খুন্দি চাং আজি আহিছো মই চাহ দিব নাই চাহও বিচাৰাম অকমান চাহ লুফিয়া নালাই অনেক খাওলেও थांफैबाय हाय होनो ना हेलौ होनो नुबाय दा बाय खराव थां आदि दिनै मानसिफ्रा एसे साफा थार नङाबा खेबनानै अबाव हगारना होला जोबगोन आं साइस नुदोंथ' आरो मिन्थिबावो आरो दख'नाखैसो गोदान आरो लिपस्टिक फुनबा हामगौमोन ना बावबाय नै आं मैखुनबो मोनबावदों मालाय ओइ जावनो जाबायानो नामा मन्दिरावबो दं फालाखि नोंना माथा खाया एसे इदि नङा उल्टासो इदिसो नुदो सेल्फि बावो केमेरामेनआ नंगौना नङा बे जिया हे आदिबासि गिता के गुबला बेले थै जायो हाजोना जानो तो पानी ना जाखलंनि हिनजाव नितुनि हिनजाव मास्टारनि हिनजाव हाय नैबे आलासि माबा सिख्ला गथ' ना नै मालाय मामानि हिनजाव बे ओंख्रि बेफारनि बे हिनजाव नै बिना मा नेपाली बाय आलमानि र' एसे थिखांनांगौ नै सब आवरा लक्ष्या माल हागि थैसि नेके फेलाय ओइ हागिबा फाय हागिबोना हागिबना लागे हा ओइ हागि ताफा गय बा फायला लागिसि ओइ सासुनि बाप रे बाप किनु करिबो ओइ माथि खुन्दिसो जबकाट करि आसुं आक फाले देखाबसि त आरो बसरा या नायने निजे हाय ओइते माबा थारबाय नोंले माव थाखदे मा जाखो ओइले इजे आसु आक ते पैसा पाम सरकारफ्रा फटो मारि हुमायना हुमायबा पुरिसुं हेरो गरमत इमान गरम लागे दिखु हागरो लागि जाय हुमाबो हुमाले त इमान फुर्ति লাগিব
नोते माइनावबाय नै माइनावबाय इजा जादो रोंदो सबखौबो थिंबाय मावसिलाय मावसिलाय बेरे बेरे मेंबाय मा मन्दल ओंखारदोंनो मा मन्दल ओंखारदों नै लेवार हासन नागिरदों नै लेव ओंखारदों ए थुइबाय दाराबो गोलाव गोलाव सुबाय सिर सिराय खायो लेवार बाय गोदोनायाव बास्ता फैले बिदि मिथिखायो आं ओमफ्राय नोंहा दासो फैबाय एक्टरानो फैयाबा आं थिकादारसो जाबाय आजिखालि थिकादार जाबाय गैलाहाय आबौ ओइ आबौ हाबा जानोसै आंबा नोंजों नों थिकादार जाबायबालाय माने इनकामनि बिजनेस मानसि नालाय जायो माला हाबाया माला लायगोन लायनोसै दा मोनायावनो थांनोसै नङा दामनाय देनायखौ दा मोनायावनो थांसै आं होमबा आंबोथ' बेखौनो गोसोखांदों दैज्लाङाव माइ गायथा आबौआ थिकादार जाबायनो हाबा जानोसै आं मानसिफ्रा थिकादारजों हाबा जायो माथो हाब आबौ थिकादार जालायना माया हैगोन ना आंखौ हाबौ लामा देखायग्रा सारा बै जोंना नाला देखायग्रा सारा जेंसि बोखागासिनो जों मावग्रा माबा रुवाथि बै समाव जे मालिकआ बिथाङा जाहैबाय जों रुवाथिया जाहैबाय बेखौ माव होनबा बेखौ मावनोसै लाइना गोलावथार माथो भागर लागानाया बै भागर भाগৰ ভাগৰ লাগিছে আৰু বুঢ়ী মানুহ ভাগৰ লাগিবই আৰু কি শাক খাইলি আমাৰ কিবা হেৰি কি আছিলে জানো পাহৰিলো কিবা আলু আৰু চয়াবিন আৰু তাৰপৰা মাছ বাকি মাছ আৰু একো নাই जोंहाथ' सबाय बिमा गोजाल' गांगुति भाजा लेस्रा भाजा কি কয় কোনবা गांगुति लेस्रा मा मोखाङाव जिगोलोमो दिनै खामथाबजोबसिगोन आं सान्दुङाव टिका फाता रोड थोड़ा सा ब्राइटनेस कम करो होननाय डायलग सुनिसै आं मालिकनाव सोंहरदो र' এইটো এনেকা যাব এইটো এনেকা যাব এনেকা সিধা হা সিধা আয়ো ইয়াত जिरायनो सनलाबाय नै मालाय साथा लाबायहाय जिरायनाय समनो दायो जिरायनाय सम जिरायनोसै दसे एसे साइज गैया बाइस गैया थिखांनाङानो बेस्रा बियो माबा जेलाइस जागासिनो आं खाथियाव जिरायनायखाय मेगन सागासिनो माबा गाज्रि नामा गानखौ खोनादो मोजाङा अ साइजबाबो मोजांखा गाज्रिया गाज्रिखा साइजबाबो गाज्रिखा नै गानखौ खन मोजांखा दे नोंखौ खोमसिसो नुबाय नै दासो नुबाय सातु कय आबि सानि बौले रुखियासो बहिगोना सानानिलि बायदेवथ' सेस खालि खालि मना लैहायले लाबोदो आजिखालि माबा आरो माबा फटक साफायलायो माबा मावजेननायनि खनसे जोबजेननायनि खनसे फटक साफायलायो खननाय माने ओमफ्राय मैयाबो फटक साफायनो फैनो मोनदों आरो ना जि मिनिनो ओंखारो आंहा फटक साफायनो नागिरबाथाय इदि मिनिनानै लाखानाय फटक ओमफ्राय बिसोरो खेबबाबो मिनिनो ओंखारो आंहा मिनिनो ओंखारखायो आङो सब फालेयाव लायसै मुख फालेयाव हावा लायसै पकर फालेयाव हावा लायसै खदाल बाला जरात मावफिनसिगोनलाय जोंनिया थिखादार सारानो बिदि जाबाय जुथा गाननांगौ टफि गाननांगौ कट गाननांगौ थिखादार सार फैसा मारो बासायनो होमबालाय अ बिदिसो नायथा गाननाया जायाखैथ' आरो
अफिन जावहैनो एबार फैदो आंना लोगोफ्रा ह थावै सानजों फैबाय हादोंआ दे ओइ सां एकबार बे जाहा मालाय नेपालनि मादै ओइ करपारा आइसलि कहिमारपारा तत कहिमानिफ्राय जा आदैया खामानि मावनो थांनाया ओइ केदिन फाल पाइसिले एक हप्ता हा सारि दिन 2 माह ओमफ्राय दादिया न'आव फैनोसै समाव लाबोखाबायबो देनजारसो प्रेम कहानी दे एक बार मुंतु देखा देना इमान बका थक थक माइ कितु मालाय पारिसे नै जोंना आयौ गोराहायालाय आयौ आसामाबो जि सादों सेस नायग्रा मालिकखौनो जाहोबाय जों एबार ओंखायनोथ' नायग्रा मालिकखौनो जाहोबाय आंनि दादा बाजैयाबो नै मिनिगासिनो बाखोदावलायखायोसो माव फैसा नांगौबा माव उपाय गैया नाम लागासिनो नै दे केसा मास बे खुग्रा होय खांख्राइ गोथांखौ होदों सुजुबाय खांख्राइ गोथां होजोब्बाय नों देखायनांगौमोन खांख्राइखौ एसे मानसिफ्रा जायाखैसो नंसिगोन दा गब सुजुबाय खि गुदुंनिफ्राय गदोंमोनबा सेस ना खि गुदुंनि खांख्राइ मोनबा सेस मोनलाय आबौ नै जोंना नेपालि मादैया बेनो मोखां देखायिया आजिखालि लुदुरगे जाबाय गोदो इसां समायनामोन ओइ टिं टिं दायो जाबाय सुति फटक साफायनो थांसै दहाय होनखादोंमोन ना आजिखालि फटक साफायो होननानै ना आदि कामर बिसता फट थां गानसो खनांसिगोन जों जाबाय दानि जुगनि जबकाट मावग्रा मावथि सिख्ला ओहो ओहो बिनो दाहा एबार मुगदी खानी खाएगा वीडियो के साथ खा खा तुई दं जाने आंटी ये ओलो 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 खा ओलो खां पानी पियालिसे गरम Thank you. Kaya. Gửi Sapera kaya naman naman kuma. Ang malam na mo no? Ang malam na mo. Kaya nga din sing daw na? Kuju bisa dia kali kita. Kuju ba? Ano suwa? Betul. Foto siapa Pak Zoma isi mana kita? Nah. Kamplay gaya ba yaw jiran guna mana? Kunti, pertam boleh. Kunting lang ba gila? Hangi motor tuh. Thai, thangila phangok. Kamu tuh kan kata apa? Di? Datu ikursan datu. Di? Nah. Oh, di? Datu ikursan mana? Azi bilik-bilik number tuh. Tuyo ase.
দণ্ডিৰাম পাও আছে নাই লাচিত দৈমাৰী দিদি বামনি দৈমাৰী আছে প্ৰহ্লাদ খাকলাৰী বাপুতি পাও কাক উঠাব লাগিব এতিয়া দুই নম্বর খালে দে কৰিলেও ফটো উঠিব পাই কাৰ বিয়া লগ নিবি চাইছি এইটো কি নম্বৰ 5 নম্বৰ দুমিলা মিচিং আছে না এতে 4 জন হে 4 জন হে তোর লগুরিয়া নাই তোর লগুরিয়া তো নাই খারে হে গল কোন হে গল শেষ বাই बाय खत्म टाटा इधर जाएगा शॉर्टकट जाएगा शॉर्टकट जाएगा इतना गर्मी है इतना रोड भी है आज ब्राइटनेस थोड़ा सा कम है फिर भी बहुत ज्यादा गर्मी है फोजोबबाय दिनैनि भिडिअखौ एसेयावनोसै देगानखौ खोनादो दहायनिया लांफै आंखौ लांफै रोंला माधब ना मानब माधब दैमारी নহলে नहीं टिपुरबाय आस्ताम kan ne टिपुदों बेयाव आस्ताम kan मोनसे माने मिनिदों होनदो खामानि मावनाय नुनायखाय बोरमा